गुजरातआव खुंफुंनाय 32टी नेशनेल गेम्सआव सिलभार मेडेल देरहानो हानाय रंगिला दैमारिखौ बरायदों। खुलुमबाय। नैबे समाव बिराद मोजांनि बाथ्रा जिहेतु जोंनि बर'नि फिसा थरायना रंगिला दैमारिया नैबे जोंनि उदालगुरिनिफ्राय ओंखारलांनानै बर' हारिनि थाखाय आरो जोंनि ओनसोलनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खामानि मावनानै लानानै फैनो हादों। बिथाङा थांनाय साननैसो सिगाङाव जोंनि भारत सरकारजों खुंजानाय माहारियारि जिथु उसु बादायलायनाय बे बादायलायनायाव बिथाङा सिलभारनि मेडेल मोननानै जोंनि नैबे उदालगुरि जिल्लानि थाखाय बिराद मोनसे मोजां गाहाम खौरां लानानै फैदों। दा नैबे समाव जों बिथांजों माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनानै लानि। बिथाङा जिहेतु दिनै नैबे उदालगुरि जिल्ला आरो ओनसोलनि बर' हारिनि थाखाय जिहेतु मोजां खौरां लानानै फैदों। दा बिनि समावनो जोङो बिथांजों माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनानै लानि। खुलुमबाय। खुलुमबाय। माबायदि मोनदों जिहेतु दिनै नोङो सिलभार मेडेल मोनबोनो हाबाय? आं जोबोद खुसि मोनदों जे जोंनि बड'लेण्ड BTC BTRनि थाखाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि थाखाय आसाम स्टेटनि थाखाय सिलभार मेडेल लाबोनो हादों। जोबोद खुसि मोनदों। नोंखौ गेलेनायाव बांसिन सोरनि मदद थुलुंगाजों नोंथाङा बेबायदि गेलेनाय? आंखौ गेलेनायाव आंनि बिमा बिफाया थुलुंगा होफादों आरो आसाम स्टेटनि सार, टीम मेनेजार, डिस्ट्रिक्टनि सार जेकब सारमोन, आसामनि मेम सार गासिबो हेल्प खालामदों आरो जों साय हस्टेलनि जोंनि सारफोरा आंजों लोगोसे प्रेक्टिस खालामफादों, आंखौ हेल्प खालामदों प्रेक्टिस खालामनायाव फुंनि बेलासिनि। नोंनि एगेन्स्टआव गेलेनाय लोगोआ माबायदिमोन? टाफानोमोन। मणिपुरनिमोन। औ। दा नों बेखौ फेजेननानै सिलभार मेडेल मोनबोनो हाबाय। आसा जों नैबे समाव जों बिथांनिफ्राय मिथिनो मोनबाय जिहेतु बिथाङा बुंथिदों माखासे गावनि थुलुंगाखां बेबायदि खामानियाव बिथांनि गार्जेनजों लोगोसे बिथांनि जिथु कचार बिथाङाबो खोब बहुत बिथांखौ मददथि होदों होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायथिदों आरो लोगोसे बुंबावदों बिथाङा जोबथारनायाव जिहेतु बादायलायनाय बे बादायलायनायनि जोबथा बादायलायनायाव मणिपुरनि सासे गोख्रों गेलेगिरिखौ बिथाङा फेजेननानै नैबे दिनैसिम नैबे लेभेलाव मोनफैनो हादों होननानै बिथाङा बुंहरदों। दा नैबे समाव जोङो जोंनि उदालगुरि उसु एस'सियेसननि सासे फोरोंगिरि जों बिथांनिफ्रायबो जों माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनो थाखाय जों आखायाव लादों। लोगोसे आं केमेरा पार्सनखौ बिथांनिसिम खालामनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। खुलुमबाय नोंथांखौ। माबायदि मोनदों जिहेतु दिनै नैबे उदालगुरि जिल्लानि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां लानानै फैदों रंगिला दैमारिया? आङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट उसु एस'सियेसननि आफादगिरि आरो कच जानानै दिनै रंगिलानि देरहासारनायाव जोबोद गोजोननाय मोनदों। बियो खोब प्रेक्टिस खालामनानै गोबां खस्थ' खालामनानै दिनै बे नेसनेल गेम्सआवहाय सिलभार मेडेल लानो हादों। दा फैबाय थानाय समाव माखासे जोंनि युथ्सफोरखौ जिहेतु गेलेनाय बिथिङाव आरो बिनि साबसिन खालामबावनो हायो बिनि थाखाय नोंथाङा मा मेसेज होगोन? बियो जोंनि डिस्ट्रिक्टआव थानाय जेसेबां क्लाब्सफोर दङ जोङो बेखौनो क्लाब्सनि साफ्रोमबो कचारफोरखौ आङो बुंनो सानो जे गाव गावनि स्टुडेन्टफोरखौ फोरोंनायाव गोबां गोसो होगोन आरो निस्सय दा जेरै रंगिलाया जेरै नेसनेल गेम्सआव सिलभार मोनदों आरो नेक्स्टआव बियो गल्ड मोनगोन, बेबायदिनो माखासे थाबोनाय गेलेग्राफ्रा मेडेल मोननो हागोन होननानै आङो आसा खालामदों। आसा जों नैबे समाव बिथांनिफ्रायबो जों नैबे फोरोंगिरि सारनिफ्रायबो जों माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनो मोनबाय। दा बिथाङाबोथ' बुंदों माखासे फैबाय थानाय समफ्राव जाहाथे जोंनि माखासे गेलेगिरि युथ्सफोरा बांसिननिफ्राय बांसिन मोजां खालामलांनो हाबाय थागोन होननानै बिथाङा आसा खालामदों। लोगोसे दिनै रंगिला दैमारिया सिलभार मेडेल लाबोनो हादों। दा बिनि अनगायै आरो फैबाय थानाय समाव बिथाङा गल्ड मेडेल लाबोनो हाथों आरो इन्टारनेसनेल नेसनेल लेभेलाव बिथाङा आरो गावनि नामखौ मुं खालामबावनो हाथों होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंदों। नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय बड'सा न'खरनि जानानै सोरांसार बारगारिनि खौरां। আৰু আমাৰ নেক্সট ওদালগুৰি আঞ্চলিক তেখেতসকলক ৰাতিপুৱাই আহি অপেক্ষা কৰি আছে আৰু ৰঞ্জন শৰ্মা স্পন্সৰ ৰংগিলা दैमारि গুজৰাট চৰকাৰ ৰংগিলা दैमारि ত' সকলোকে বহুত বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। এতিয়া ফটো ছেশ্যন